आश्रमबाड़ी कन्स्टिट्यूशननि चाम्पावर भारत सरदार स्कुलनि सिमी सेपायावर स्कुल जराहिमै हाइनो हाइ किफिलै भारत सरदार स्कुल ग्राउन्ड जराहिम बतक ख्लाइजाखा टीएसआर ऑफिसर असिस्टेंट कमांडेंट लेड मार्क हासिन जमातिया तै नायब सुबिदार लेड किरण कुमार जमातिया गली कोकजांमानि राइफलमैन सुकांत दासनो फांसी मारनाय हिनै प्रोटेस्ट ख्लाइलायख्या अहिम बतक फाइमानजाखा तिब्रा मथा ब्लॉक प्रेसिडेंट अमित देबरमा वाइस प्रेसिडेंट सुबल सिंह सुशील टीडब्ल्यूएफ वाइस प्रेसिडेंट जुहिना देबरमा टीडब्ल्यूएफ नि सेक्रेटारी नुरिलास डिस्ट्रिक्ट सेक्रेटारी वसुंधरा देबरमा वाईटीएफ ब्लॉक प्रेसिडेंट सापिर देबरमा तै तिप्रा मथा खवाई डिस्ट्रिक्ट वर्किंग प्रेसिडेंट त्रिथित देबरमा किरण कुमार जमातिया खाबाय मार्का सिंह जमातिया न बुथारमानि अबनति जों तिनि बिनि जस्टिस नायो जों बन जे बुथारनाय बिनि बागै जों तिनि फांसी नायो सुकांत दास न जों तिनि फांसी नायो अबन तिनि जस्टिस जों तिनि टीडब्ल्यूएफ बुरै र जों बुबाग्रानि अंगै जों दैदुल मुंबाय जों तिनि तिप्रा मथानि बेडेक अंगै जों तिनि हिम बटक खायनानि नांखा जों तिप्रा सरक जों बुरै र हिनबो जों बुसाबै हिमिबो जों कुनु अंख सिकरैखा जों कुनु अंख सिकरैखा सेफ्टि करैखा जों सेफ्टि सिकरैखा जों बुसाइ लगै हिमि पर्यन्त जों रेप खायजागो जोंनि रेप खायजां माने जों कुनु जस्टिस करै जों अबन जों तिनि हिमबै जों तिनि जस्टिस नांखा खायनानि नांखा जों अबसिमिया जोंनि गोबां मा दङ रेप केस मार्डार केस जों कुनु जागा जस्टिस माया जों तिनि अबन बागै जस्टिस नांगौ तिनि सुकांत दास न तिनि फांसी मारिनाय तिनि टीएसआर दुइजना अफिसार न बुथारमानि बागै अबसिमिया गोबां मा दङ बुथारमानि जत तनो जों तिनि जस्टिस जों रिनानि नांनाय जों मानानि नांनाय जस्टिस आसमा हामबाय।